मेट्रिक आनजादाव डिस्टेंशन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय साब्रै फरायसाफोरनो मान बिलाइजों लोगोसे लेपटप बान्था होदों सेन्ट जन बस्को स्कुला। देग्लायनि 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 100% फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसार जानो हादों सेन्ट जन बस्को स्कुलनि फरायसाफोरा। मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायनानै मान बावदों फरायसालि सामलाय आफादा। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पाटगाव लाब्राबटियाव फसंजानाय सेन्ट जन बस्को स्कुला देग्लायनि 2025 मायथाइनि सेबाजों खुंजानाय HSLC आनजादनि फिथायाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बिलाइजों मान बावदों। दिनै फरायसालियावनो मोनसे बराय हाबाफारि खुंनायनि गेजेरजों 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय जादों। मख'नो गोनांदि देग्लायनि मेट्रिक आनजादाव लाब्राबटिनि जन बस्को स्कुलनिफ्राय गासै 45 सा फरायसाफोरा आनजाद लिरदोंमोन। बेनिनो गासै फरायसाफोरानो सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हाजोबदों। उथ्रिसार जानो हानाय सा 45 फरायसाफोरनि गेजेराव साब्रै फरायसाफोरा डिस्टेंशन नम्बर मोननो हादों। लोगोसे सा 19 फरायसाफोरा स्टार्ट मार्क लानानै उथ्रिसारनो हादों आरो सा 23 फरायसाफोरा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिनो हादों। गासैबो फरायसाफोरानो देग्लायनि मेट्रिक आनजादाव मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानानै जन बस्को स्कुलनि थाखाय गोग्गानाय लाबोनो हानाया फरायसालि सामलाय आफादजों लोगोसे फरायसालिनि बिथोनगिरि गोरायुं आरो फोरोंगिरिफ्रा गोजोननाय फोरमायदों। बेनि असिलायैनो सिगां बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो फरायसालि सामलाय आफादनि बानजायनायाव बराय फोरबो खुंनायनि गेजेरजों मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय गासै फरायसाफोरखौ बेमपार्टि दामनानै गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे डिस्टेंशन नम्बर मोननो हानाय साब्रै फरायसाफोरनो फरायसालिनिफ्राय फोरमान बिलाइजों लोगोसे गंसे लेपटप होनाय जायो आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय गुबुन गासै फरायसाफोर आरो बिसोरनि दिथागिरिफोरजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौबो मान बावनाय जायो। देग्लायनि मेट्रिक आनजादाव फोजाखां नार्जारिया गासैबो आयदायावनो लेटार लाखिनानै 94.83% जन बस्को स्कुलनिफ्राय बयनिख्रुइबो बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हादों। बे समाव सेन्ट जन बस्को स्कुलनि बिथोनगिरि गिलबार्ट बरगयारि बिथाङा मा फोरमायखो खोनासंदो। जोंनि सेन्ट जन बस्को स्कुलनिफ्राय गासै 45 गथ'फ्रा मेट्रिक आनजादाव एपियार जादोंमोन। बे 45 गथ'फ्रा गासैबो फार्स्ट डिभिजन पास जाजोबदों। साब्रै डिस्टिंक्शन, बेनिफ्राय 17 जना स्टार, बेनिफ्राय बाद बाखिया सिम्पल ओरैनो फार्स्ट डिभिजन पास जादों। जोंहा अलमस्ट 132 लेटार्स विभिन्न साबजेक्टआव गुबुन गुबुन साबजेक्टआव 132 लेटार्स बिथांमोना मोनदों आरो जोङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों देग्लायनि रिजाल्टखौ लानानै। जोंनि फोरोंग्राफोरनि खस्थ' खालामनाय नाजानाय आरो गार्जेनफोरनि गोबां नाजानाय, गार्जेनफ्रा गावसोरनि गथ'फोरखौ मोजां जाजानो लुबैनानै जोंनो गथायनानै होदों आरो जों बे गथ'फोरखौ बानायनायाव बिथांमोना जोंखौ जोबोद मदद होबाय। लांलाय लाबोलाय खालामनाय, स्कुलाव कमिउनिकेसन खालामनानै बिथांमोनखौ मदद होनाय, बे गासैयावबो गार्जेनफ्रा जोंनो 100% मदद होदों आरो जायनि जाहोनाव जों दिनै 100% रिजाल्ट मोनदों। आरो जोंनि सेन्ट जन बस्को स्कुलनिफ्राय गोग्गानांगौनि बाथ्राया जाहैबाय देग्लाय जोंहा 45 स्टुडेन्ट जायफ्रा एपियार जादोंमोन मेट्रिक एग्जामाव, बे 45 स्टुडेन्टसफ्रा गासैबो फार्स्ट डिभिजनाव पास जाजोबदों आरो जोङो सानो आरो जोङो दासिम मिथिनायाव जोंनि सेन्ट जन बस्को स्कुलानो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव साबसिन रिजाल्ट खालामनानै होनो हादों जोंनि डिस्ट्रिक्टनि थाखाय। सिगां बोसोरनि रुजुनायावहाय बे बोसोराव माबायदि साबसिन जादों? जोंहा 2019निफ्राय मेट्रिक परिखा होनाया बे स्कुलनिफ्राय जाजेनदों आरो 2019निफ्राय कन्टिनिउवासलि जोङो 100% रिजाल्ट लाबोदों
प्रत्येक बोसोरावनो जोंहा सासे सानै डिस्टिंसन थायो स्टार थायो बेनिफ्राय फार्स्ट डिभिजन थायो 100% रिजाल्ट देग्लायबो बिनि गेजेराव देग्लाय जोंहा गासै 45बाबो फार्स्ट डिभिजन लानानै पास जादों आरो 3 डिस्टिंसन मोनदों आरो 100% रिजाल्ट आरो सासे गथ'आ बर'आव 100 मोननानै बियो रेकर्ड खालामदों आरो बिनि थाखायनो देग्लायनि रिजाल्टआ बयनिख्रुइबो गुबुन गुबुन बोसोरफोरनिख्रुइ गोजोनथावसिन जादों होननानै जों सानो आरो जों बिनि थाखाय जोंनि गारजेनफोर आरो गासै फोरोंगिरिफोर आरो जोंनि गथ'फोरखौ जोङो साबायखर बावो। दिनै जिथु नोंथांमोना फेलिसिटेसन हाबाफारि लादों मा बान्था होनाय जादों? दिनै जोङो गेदेर रंजानाय मोननानै गोजोननाय मोननानै जोंनि गारजेनफोरनि हेफाजाब मदद लानानै जोङो जोंनि गथ'फोरखौ जोङो फेलिसिटेट खालामदों बरायदों मान बावदों आरो जोङो दिनै जाय गथ'फ्रा डिस्टिंसन मोनदों बे 3 गथ'फोरनो जोङो बिसोरनो सार्टिफिकेट फाइल बेनिफ्राय एक्सट्रा आदार डकुमेन्टस बेफोरखौ होनायजों लोगोसेनो 3नोबो मोनफा मोनफा लेपटप जोङो गथायनानै होनो हादों बेनि थाखायबो जों रंजानाय मोनो आरो जोंनि गारजेनफ्राबो गोबां रंजानाय मोनदों आरो जोङो बेबादिनो जोंनि गथ'फ्रा मोजां फरायथों होननानै जोङो एनकारेज खालामो आरो अराय सम जोंनि स्कुल तरफनिफ्राय बेनो नाजानाय थागोन जे जोंनि गथ'फ्रा साबसिननिफ्राय साबसिन खालामलांथों आरो जोङो भबिष्यतआव जोंनि गथ'फोरखौ मोजां देशनि नागरिकफोर जेन' जाहैनो हानायनि मानसि खालामनानै हरनो हायो बिसिनि फाउन्डेसनखौ जों स्ट्रं आरो सलिड खालामनानै हरनो हायो बेनि थाखायनो जों नाजाबाय थागोन आरो बे मिजिंखौनो लानानै जों दिनै फेलिसिटेसनखौ खालामबाय बिसोरो जेन' गावसोरनि फरायनायाव उनस्ल'दा। इनरलमेन्ट हिसाबै बर्थमान नैबे नोंथांमोननि स्कुलावहाय साबेसेसो फरायसा गासै? इन अल जोंना क्लासा नार्सारि LKGनिफ्राय लानानै क्लास 10सिम दङ आरो दासिम देग्लाय जोंहा 824 जाबायगोन 824 स्टुडेन्ट जोंहा दा दङ देग्लाय। एडमिसन प्रसेस सोलिगासिनो? एडमिसन प्रसेसा दाबो जोङो एसे एनै फैनायखौ लानानै दङ जिहेतु जास्ट बेयो बिगिनिं मान्थ सेसननि ओंखायनो जों बे मास मोनसेखौ लाबावगोन बे मासनि उनाव जोंहा क्लासा जाजेनखाबाय 1 थारिखनिफ्रायनो जोङो फुल सुइं नेक्स्ट मासनिफ्राय जोङो क्लास लागोन। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स आर्ट्स कमार्स स्ट्रिमाव बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट इंलिश स्पीकिंग क्लास डेली GK क्लास कैरियर गाइडेंस लाइब्रेरी फेसिलिटीज पार्सनेल एटेंशन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिफेल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149 6003494371 आरो 6000034997।